कुइसनखौ एसे लाबामोन जोंनि मानगोनां बिपिएफ दलनि सभापति प्रेसिडेन्टआ दासिम 39 दा समस्थियाव जोंना बिटिसि एमसिएलए समस्थियाव गावहा दा थाबायबोनानै बिसिम मोनदों जोङो दिनै दा बेरगाव डिस्ट्रिक्टआव दङ समस्थियाव दा बेनि उनाव जोंना लास्ट नुनाय सेरफाङाव दङ दा बे कमप्लिटलि 40-40टा समस्थियाव थाबायनाय जागोन जोंनि लक्ष्य उद्देश्यआ बेनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि बे इउपिपिएल सरकारा सोलायनायनि नामाव जाबायदि बिसोरो बिथांमोना राजनिति गेलेदों रायजोफ्राबो जाबायदि आसा आकांक्षा लानानै बिसोरखौ सापर्ट होनायमोन बिथांमोनखौ सापर्ट खालामनायमोन खिन्थु बेबायदि जेबो जों नुनो मोनाखै जायाखैबो आरो जाबायदि जोंनि बिपिएफ दोलोआव जोंनि सभायाव मानसिफोर उपस्थित थानायफ्रा बेनो प्रमान खालामदों दे सोलायनाया आसोल सोलायनाया दासो जामारगोन आरो निश्चित भाबे फैगौ जोंनि 2025नि बिसायख'थियाव आरो खेबसेबाव जोंनि मानगोनां बिपिएफ दलनि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ बे जाखागोन बे फाइनालानो फ्राय जाखांबाय आरो दा सोलायनायनि नामाव प्रमद बर'आ बेसारा उफाय गैया गावआ मोनसे टिभि इन्टारभिउआव गाव बुंनायमोन जे आङो राजनितिक बिसायख'थियाव राजनितिकआव फैनाय अनलि 5 बोसोरनि थाखायल' आं फैनायमोन बेनि उनाव आङो राजनितिकआव आं थाया बे खोथाखौ गावनो बुंनायमोन दा बेनो जादों आरो बे 5 बोसोर बारनाय नङा इउपिपिएल दोलोआ दा इउपिपिएल मावनाय बेसेबांबा जोंनि मानसिफोर दंमोन बिथांमोनखौ आं खावलायो दा सम फैदों बिपिएफनि नोंसोरमोना सोलायनानै नाम लानानै जे हिसाबै नोंसोरो इउपिपिएल थांनायमोन जाबायदि आसा आकांक्षा लानानै नोंथांमोना प्रमदनि आखाइ हमनायमोन दाथ' जेबो गैला आं खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ जों ज' आरो बिजेपिआव बिपिएफ जोंनि राजनीतिक हान्जायाव फैनांगौ आरो जोंनि बिटिसिखौ गोख्रों माननीय हाग्रामा महिलारिनि आखाइखौ जोङो स्ट्रं बानायनांगोन बिथांखौ आरो खेबसेबाव जों सेफ बानायनांगोन मृत्युंजय नार्जारी एमसिएलए एक्सक्रेसिया मोननायनि खोथाया दा जाय बिटिआरनि एकर्डनि खोथाबो फैयो एक्सक्रेसिया मोननाय जोंनि एनडिएफबि बै समनि एनडिएफबि मावनाय जोंनि मानगोनां एनडिएफबि आफादाव थानाय जोंनि मानगोनां आदा फंबायमोन जेसेबांबा दंमोन बिथांमोना गावनि हारि आरो बड'लेण्डनि थाखाय जाबायदि जुजिनायमोन बे हिसाबै आसाम तथा भारत सरकारा लुबैनाय हिसाबै आरो एनडिएफबि मावनाय बिथांमोना जाबायदि सहयोग खालामनायमोन खिन्थु आसा खालामनाय बायदि बिथांमोना जेबो दिनैनि समाव मोननो हायाखै बायदि जों नुदों आरो गावसोरबो आसा खालामदोंमोन जे प्रमद बर'आ बिथाङा सोलायनायनि नामाव एनडिएफबि मावनाय एनडिएफबि हान्जायाव थानाय बेसेबांबा मावथिफोरनो एक्सग्रेसिया हक बा फाइनान्सियेल एसेबां माने एसिस्टेन्स जाबायदि मोननांगौ खिन्थु बे गावा प्रभाइड खालामनो हायाखै बे जोंबो नुनो मोनदों आरो बे बुस्थुआ फैनाय दिनाव रायजो राजाफ्राबो बिथांमोनाबो मिथिखाबाय बे प्रमद बर'जों आरो जाला सोलायनांगौ बे एक्सग्रेसियाल' नङा जोंना एनडिएफबि मावनाय बिदा फंबायफ्रा आलादा हादोर बा बड'लेण्डनि थाखायसो साननायमोन जोंबो गोरखा हक आदिबासि हक बेंगलि राजबंशी हक प्रप'ज बड'लेण्डआव जों थादोंमोन नालाय जोंबो सानदोंमोन दे नोंगौ बर'फ्राबो सेपारेट गावनि आइडेन्टिफिकेसन मोननांगौ गावनि हाजो थानांगौ भारतबर्षआव बर'फ्रा सेपारेट स्टेट मोननांगौ जोंना जेबो आपत्ति गैयामोन
खिन्थु दा NDFB मुभमेन्ट जानायनि उनाव जोंनि मानगोनां NDFB फाउन्डार NDFB आफादगिरि रन्जन दैमारि सारखौबो जों गोसोखाङो दाबो बिथांमोना पिस एकर्ड खालामनायनि उनावबो गावआ जेलाव थानांगौ जादों दाबो आसरित बेयो एकदमबारे दुर्भाग्यजनक दा आं सानो फैगौ दिनाव BTC बा BTR नङा जोंनि बर'फोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय साननाय गोख्रों नेताफोर ओंखारगोन आरो बिथांमोना गावनि हारि गावनि बुहुमनि थाखाय जुजिनानै लांगोन आरो बे जुजिनायाव जों गरखाय हक बा मालाय जातिफोराबो एबार जोङो पुर्ण रुपाव जों सहयोग खालामगोन बेवहाय जोंना आपत्ति जेबो गैया बुंनांगौबो जेबो गैया जों सहयोग खालामनो लांगोन